हेलो नै आरो दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैबाय आरोना crocket sweater सुनायनि सायाव दायो आं नै unbox खालामसै crocketनि मा होनोमोनलाय बिदिखौ handle I don't know नाम्बारा 5.5 mm 5.5 ओमफ्रायो आङो अलरेडि गस्ला सुइटारखौ सुखांखाबाय आरोना नैबेनि हेफाजाबै नायनो हागोन नै बेखौहाय न'आवनो बानायनाय गुमैया बानायना होदों ओमफ्रायो गस्ला सुइटार अलमस्ट दानानो आरोना खिन्थागोन आं नोंसिनो नै बिसोर मोनथामनि हेफाजाबै आरो गस्ला सुइटारखौ सुगोन आरोना नै ओमफ्राय माबायदि नुयो कमप्लिट जानायनि उनावसो नुसिगोन आरो स' माने मा कमप्लिट जाखा आं बेखौ खिन्थागोन दे नोंसिनो फार्स्टआवनो अलमस्ट कमप्लिटआनो आरोना बियो मोननै माने ओरै फ्रन्ट बेक साइडनि नालाय बियो ओरै जागोन बियो थारमाने आखाइ ओमफ्राय आखाइयावहाय आङो बर्डारखौ बारा मोजां सुवाखै आरोना ओमफ्राय आं बेखौ चेन्ज खालामफिननोबो हागौ चेन्ज खालामाबो जानो हागौ आखाइ मोनसे ओमफ्राय आखाइ मोनसे आखाइ मोननै ओमफ्राय नैबेहाय फार्स्टआव आङो माजों सुदोंमोन खानाय खफाजों आरो बेनि माबायाव बारा मोजां जायासै नै ओमफ्राय बेनिया मोजां जादों आरो ओमफ्राय बेनिया बारा मोजां जायासै बाट इट्स अके दायोहाय आङो नोंसिनो खिन्थानोसै आरोना फाइनाल लुकखौहाय